जाबावखो हामथारबायना गैलालै बिसोर हाले सोबसिनो गोदाव सोरावसो जोखाबाय बलानो 10 नाम्बार लायब्रा बहा थायो गावनि मानसिया बहा दङ बहाबासो थायो बल जोलानो ओंखारदों ना मानसिया बे मानसिया माब्रै सान्स मोनखो बलाय हाब्बाय माबा प्रेक्टिसाव गावसोरनो होनाय माबा इमारजेन्सियावसो हरलाबायो बलखौनो ओरै खालि दं ओरै खालि दं गैला ओंखामखौनो जाहोनो नाङामोन साला मोनथिखानाय सान्सफ्रा गैले हानाय बेफोरो बेनि ग्रुपआ गावसिनाव बल लायग्रासोमोन दा दैखौ फैलाबायगासिनो गोदाव सोराव मालाय जायगायाव फैनानै प्लास्टिक गोसोमफ्रा गावसिनाव गेलेग्रा नंग्रा खालामोन बे आदा बल लायग्रा दै होफैग्रा बिदिसोमोन बे एसे एनै बोरै हरो बेखौ नायनानै टेक्सिखौ लाबोनाया साबसिन मोनलै आंसो साबसिन जायो टेक्सिया लावद्रुगौमोन जोंना जाबाय मारै जाखो Specialist meal. खाथियाव होलायबाय थायो बोरमाफ्रा बे हाखालि जोंनोनो
गैला जाबाय दा साइड दाननायसो जादों इल'जों मा जानोब्रा Sari nomor 지금 공수박 캡틴 공수박 캡틴 가는 이기야 말이나 खेला मोजां जानाय नङालै दिनना खेलायनानै बक्सआव गेलेबानो जायो आधा घन्टा थांबाय ओरैनो बेकार खेला मोजां जायाखै दावराव जाखो ना माखोलै गैलालै हनै मालाबानो 31 32 मिनिट थांबाय हनै ओरैनो बेकार बिदिनो साइड दाननायसो रेफारिमेन्टआबो साइड दाननायसो जाया
एकदमबारे साइड दाननाय